Today, the 5th September, Teachers' Day. On this auspicious occasion, I take the opportunity to extend my sincere greetings and honor to all those teachers of my school, college, and university who educated me, who trained me, and who helped me to stand on my own feet. जों बयबो मिथिगौ इसोरा जोंनो आथिं होदों, आखाइ होदों, गन्थं होदों, खुगा होदों, मेगन होदों। नाथाय बेफोर गासैखौबो ओंथि गोनां खालामदों सासे फोरोंगिरिया। फोरोंगिरिया जोंखौ फोरोङो, फोरोंगिरिया जोंनो गियान होयो, फोरोंगिरिया जोंनो थुलुंगा होयो, फोरोंगिरिया जोंनो लामा दिन्थियो। दिनै आंनि आथिंखौ ओंथि गोनां खालामदों, आंनि मेगनखौ ओंथि गोनां खालामदों, आंनि खुगाखौ ओंथि गोनां खालामदों, आंनि गोसोखौ ओंथि गोनां खालामदों। फोरोंगिरिया फोरोङामोनब्ला आं सासे बेंगुरा मानसि जागौमोन। दिनै आङो सासे सिटिजेन, दिनै आं सासे नोगोरारि, दिनै सासे आङो दैदेनगिरि, आं सासे प्रिन्सिपाल, आं सासे लिरगिरि, आं सासे एडमिनिस्ट्रेटर, आं सासे एकाडेमिशियान, आं सासे एजुकेशनिस्ट आरो लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि। बेफोर गासिबो गुनफोरखौ लानानै, एचिभमेन्टफोरखौ लानानै आङो प्राउड फिल खालामदों आरो बेनिखायनो साफ्रोमबो आंनि फोरोंगिरि जाय बिथांमोनहा दरमाहा गैयालाब्लानो, थाखा फैसा गैयालाब्लानो आंखौ फोरोंलांदों, जाय फोरोंगिरिफ्रा आंखौ राफोद खालामदों, आंखौ गोख्रों खालामदों, आंनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय आंखौ मदद खालामदों, बै फोरोंगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे जर'खा सानाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। फरायसाफोर, दिनै आङो नोंसोरनि सिगाङाव मोनसे गोनांथार मेसेज होनो सानदों। बेनो जाहैबाय, जेब्ला आङो स्कुल फरायो, जेब्ला आं कलेज फरायो, जेब्ला आं इउनिभार्सिटि फरायो, सासे फोरोंगिरिया आंखौ होनदोंमोन मानसिफोरनि गेजेराव बेसेन गोसा गहेना बायदि जानांगौ। आरो गुबुन सासेया आंखौ बुंदोंमोन माब्लाबाबो उनथिं थांफिननाङा, जाय खामानिखौ मावदों बेखौ गोख्रों गोसो लानानै, थांखि लानानै मावबाय थानांगौ आरो आवगायलांनांगौ। गुबुन सासे फोरोंगिरिया आंखौ बोसोन होदोंमोन इंराजिखौ सोलोंनो थाखाय सानफ्रोमबो मोनसे इंराजि सोदोब मखस्थ' लानांगौ होननानै। आरो बेनिफ्राय सासे फोरोंगिरिखौ आं नुदोंमोन, बै फोरोंगिरिया ना बेदर जायोमोन, नाथाय माब्लाबाबो बियो गावनि आखाइजों ना, दाउ, बोरमा बेफोरखौ बुथारनानै जायामोन। थामहिनबा गोथैखौसो बियो जायोमोन, गोथांखौ माब्लाबाबो बियो बुथारनानै जानो हायामोन। दिनै साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि बै फोरोंलांनाय, बै बेसेन गोसा थुलुंगाफोरखौ आङो बावनो हायाखै। दिनै आङो गावखौनो प्राउड फिल खालामो, आंदि सासे नोगोरारि जानो हादों, आं सासे दैदेनगिरि जानो हादों, आं सासे प्रिन्सिपाल जानो हादों, आं सासे एडमिनिस्ट्रेटर जानो हादों, आं सासे एकाडेमिशियान जानो हादों, आं सासे एजुकेशनिस्ट जानो हादों आरो लोगोसे भारत सरकारनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ आङो मोननो हादों। बेनि थाखाय आङो गावखौनो गाव प्राउड फिल खालामो। फोरोंगिरि नङामोनब्ला, सोलोंथाइ नङामोनब्ला आं सासे बेंगुरा जागौमोन, आंनि आथिं आखाइया ओंथि गैयै जागौमोन, आंनि मेगन, गन्थं, खुगा गासिबो बेंगुरा जागौमोन, आंनि गोसोआ बेंगुरा जागौमोन। नाथाय फोरोंगिरिनि फोरोंनाय आरो फोरोंगिरिनि गियान मोननानै आं दिनै गावनि आथिङाव गसंनानै थानो हादों। बेनि थाखाय दिनैनि बे जर'खा सानाव साफ्रोमबो आंनि फोरोंगिरि, जाय फोरोंगिरिफ्रा आंनो थोजासे गियान होलांबाय, जाय फोरोंगिरिफ्रा आंखौ फोरोंलांदोंमोन आरो बिथांमोनहा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो, बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। फरायसाफोरखौ आं खावलायदों, दिनै बे जर'खा सानाव जोङो ज' गाव गावनि फोरोंगिरिफोरखौ जोङो मान होनांगौ, सिबिनांगौ। नाथाय गुबुन सानावबो जोङो गावनि फोरोंगिरिनि फारसे जोंहा अननाय, सिबिनाय, फोथायनाय, मान होनाय बेफोरबो थानांगौ। फोरोंगिरिनि थुलुंगा मोनोब्ला, फोरोंगिरिनि गियान मोनोब्ला, फोरोंगिरिनि बोसोन मोनोब्ला बेयो जोंनि थाखाय थांनानै थानायनि जोबोरै मोनसे थुलुंगा आरो बेनो जोंनि बोर जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि गियानखौ लानांगौ, बोसोनखौ लानांगौ आरो फोरोंगिरिनि बोर मोनोब्ला जोङो जायखिजाया खामानिखौनो जोङो मावनो हागोन आरो जोङो देरहासार जानो हागोन।